जादना जायाखै अ दानो नङाबा दा सान्दुं गोसा जागोन ना दख'ना सुखांबा ओइ दा बे एप्रिल फुल्स खालामदों आं दिनै नोंखौ खोनाया फटक साफाय मा फै फटक माबायाव ओइयाव दिस्लारजों फटक साफायनो होननाया अजगराव फै साफायगासिनो जोङो जेडिएक्स फैदों खोनाबाय हा हा दे फन खालामफिन मिथिबाय दे सोर ओमफ्राय फैबा मा खालामगोन नोङो दिनै माने आं रावखौबो थगायाखै आरोना ओमफ्राय एप्रिल फुल होननानैबो मिथियामोन आङो माने बावनानै दंमोन आरो एप्रिल फुल होननानै मिथिबा बावनानै दंमोन ओमफ्राय जोंना जेडिएक्स माने आं बिसिनाव दहाय थांब्रबदोंमोन नालाय दसे फन खालामनानै बुंहरबा ओइ थगायदोंसो नामा ब्रा जागौ आंखौ मानसिया एप्रिल फुल खालामगोन सानदोंमोन आरो ओमफ्राय एप्रिल फुल्स खालामदों मादों होनबाय थादों आंखौ ओमफ्राय थांना फैबाय आं दसे बिसिनाव ओरैनो खामानि दंमोन नालाय मोनसे खामानि ओमफ्राय दा आगोमाखौ आङो फंबाय आगोमाखौ ओरैनो दिस्लारजों फट' साफायदों दानि थगायखांबाय दानि बावै थगायखांबाय ओमफ्राय दायो खोन्थाहरफिनसै आं नङाबा दा फैगोन ना बियो खोन्थाहरनोसै र' माबा दोनदों फन खालामफिनबाय नै बेसेबां गोबाव जागोन हा बेसेबां गोबाव जागोन नै एप्रिल फुल्स खालामदों फाग्ला खोनाबाय दे गोबाव जागोन जालायबावो नामा बिनानाव रुमिखौ थगायनोसै आं दहाय फन हमाखै ओइ ओरै फै अबाव दङ मा खालामदों ओइ रिल्स बानायसो फैदों रिल्स बागानाव ओइयाव औवारिमोननि खाथियाव दिस्लार लाबोदों आङो जेडिएक्सनिखौ फटक साफायनोसै रिल्सबो बानायगोन ओंखाम जाखांबायना जाखाङाखै सोर गेरेम मेथाइफोरखौ माबा डाउनलड खालामखानानै लाबोजोबबानो जाबाय मा रिसार्ज गैयालै डाउनलड खालामाबालाय बोरै जानांगौ ओमफ्राय आन्दायहैयोना रिल्स बानायबा ट्रेन्डिं फैनायखौ बानायनोसैब्रा दे आं फन खालामफिनगोन मिथिबाय खोन्थाहरफिनसै आं र' बावनानै दंमोनदां र' दसे थाथ'बाव दा दसे थानानै फन हरसै स्टप खालामग्रोदो धनिस्काखौ नायलाय खानजं लालाय बुरि बायदि हनै आखाइ उनथिं खानाय खानदों धनिस्काया रोंबाय दे दे ओमफ्राय दे इथिंबो इयावबो दे खानदो दे मामा दे खानजंजों खानलाय इयाव खानदो दे खान लोमजादोंसो धनिस्काया जोंना हाथारबाय दाबो हामा रोंमारथारबाय नोंसो सोर ओंखारसै
ini mah mewah nih biju bandeng nih. Này, Hea sebab aku au. Ang au. Này à sebab Pak. Papa jeung Bapak. Ang Bapak jeung Bapak deh. Ang ni. Ang ni siang. Mi con sai. Ang ni siang. Ida. Kapal lagi na. Ang ni. Wah, ang ni siang. Deh, pun yo angko deh, yo. Ơi. Mama, deh, pun yo. Ơi. Đấy. Rồi. Saya, ini sih. Dini ya telepon mizi, besar nasi. Video besar nasi. Rut cahne ala. Cigeran malah bui mah betul nasi. Ada. Sabi aja kayak nanti kayak orang ini rodos sih lo. Serba sekolah pergi reels kapne maba foto kelane nanti kayak orang kasih nih. Mau nando ye mau nado ye. Lagi orang gede biasa. Media apa? Nih. Maba aku kalam ngenle. Media amprai. Lala dah sih. Nih bayi dia naya bla. Nih kulai bos nih ada media. Mana saya yang Tunggu bra. Dun satambi hana mana semua. Nolai. Dayang phone kalmane bungol fin share na. Orini April Fools kalamdang nani. No bada orini delegar gana. Delek khadang mojan hane ro semona. Zarna jakai. Ayo dano. Oh dan no bada sanung gusa jagan na. Dukana sukangba oमफ्राय सोरबाफोर फैबावगोन ना फैबावा लोगोआवलाय हा मेकआप सेकआप लाबा मोजां जागौमोनलै मेकआप सेकआप लानो मोनबा मोजां जागौमोन आंनाव मेकआप गैया दा हामे दंफैयो आरो वारियास न'आव दंना गैयाथाय वारिखौ फन खालामनाय जायाखै आङो गेरेमखौ फन खालामबाय ओइ दा बे एप्रिल फुल्स खालामदों आं दिनै नोंखौ हा रावबो थगायथाराखैमोन नामा इउटुबाव थांगौसिनसो भिडिअआ थगायमार जागोन